नोंथांमोन जोंनि बड'लेण्ड एबा बिटिआरआव जेबो सिस्टेम गैयै पद्धति गैयै नियम गैयै माने प्रसेस फर्मुला गैयै सरकार दं होननानै बुङोब्ला बेयो जादों बिपिएफ पार्टी रायजो राजा नोंथांमोन। आरो माबायदि फर्मुला गैया माबायदि सिस्टेम गैया होननानै बुङोब्ला नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं। मानोना जायफोर माने रायनोल' रोंगौ, जायफोर माने एकदम क्रिटिसाइज खालामनो रोंगौ, सोंखारिनोल' रोंगौ, जायफोर माने सिनियरफोरखौ जायफोर माने बर' हारिनि थाखाय जायफोर माने कन्ट्रिबिउसन होबोनाय, बिहोमा होबोनाय, जायफोर माने दैदेनगिरि, दा सिनियर लिडार, बिसोरखौबो दिनै बिसोरो बेसेन होनो रोंला। माने बिसोरनि खुगायाव माने ओरैबायदि माने गाज्रि माने थगायनाय फान्दायनाय नैबेफोर रावफोराल' ओंखारसै रायजो राजा नोंथांमोना नुनो मोनदों। जिथुनाखि बिपिएफ पार्टिया सरकाराव फैयैनि सिगां थांनाय माने बिटिसि काउन्सिल जेराव सरकाराव फैयाखैमोन बिनि सिगाङावबो ओरैबायदि माने क्रिटिसाइज खालामबाय, ओरैबायदि सोंखारिबाय, ओरैबायदि रायबाय। माने इउपिपिएल सरकारा बिजेपिजों माने एलायन्सआव सरकार दानानै माने बिटिसिखौ फाननानै जाबाय, 16था माने डिपार्टमेन्टखौ फाननानै जाबाय, एकदम बायदि। आरो बिसोर सोर नोंथांमोना मिथिगौ ना? बे मानसिफोरा सोर? जोङो नुबोबाय थादों, सिगांनिफ्राय नुबोदों। जायखौ जोङो दावराव देख्रेब होननानै बुङो, जायखौ जोङो अमर सिं होननानै बुङो, जायखौ जोङो कास्टम बिक्रम रिन्जय, जायखौ जोङो आरो सोर गोबां दं। माने खालि रायनोल' रोंगौ आरोना, सोंखारिनो रोंगौ। आरो बिसोरो दिनै सोंखारिनायनि थाखायनो, बेबायदि मालायखौ गाज्रि मुं सुनायनि थाखायनो माने बिसोरो बान्था मोनदों। रायजो राजा नोंथांमोन मा बान्था मोनदों? बिसोरो दिनै साफायाव गंफा दामि माने बलेर' स्करपिय' गारि मोनजोब्बाय रायजो राजा नोंथांमोन। थ' नोंथांमोना नुनो मोनबाय माने जेबो सिस्टेम गैया आरोना बे सरकाराव, बे पार्टियाव माने जेबो माने फर्मुला गैया, जेबो प्रसेस गैया, नियम पद्धति जेबो गैया आरोना। थ' गारि मोनबाय अनलि माने सोंखारिनायनि थाखायनो, अनलि माने क्रिटिसाइज खालामनायनि थाखायनो दिनै गारि मोनबाय रायजो राजा नोंथांमोन। दा बिसोरनिख्रुइ बांसिन माने बिपिएफ पार्टियाव बांसिन खस्थ' खालामदोंबा ग्रास रुटनि मानसिफोरखौ माने बोलोगोरा गोहोगोरा खालामनाय खामानि मावग्राफ्रा ब्लकनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनासो बांसिन खस्थ' खालामदों। जाय गारिखौ बै ब्लकनि सेक्रेटारिफोरासो मोननांगौमोन, प्रेसिडेन्टफोरासो मोननांगौमोन। नाथाय दिनै बिसोर मोनालासिनो माने बै जायफोर माने रायग्रा, जायफोर माने बखिग्रा, जायफोर माने सोंखारिग्रा, गाज्रि मुं सुग्रा, दा बैफोर मानसिफोरासो दिनै गारि मोननायखौ जों नुनो मोनदों। थ' बेनो आंनि सोंथिया, आंनि कुइसना बेनो, जायफोर माने ब्लकआव माने ओरैबायदि खस्थ' खालामदों, दा नोंथांमोना गारि मोनदों ना मोनाखै? दा नोंथांमोनासो मोननांगौमोन। जाय ब्लकनि सेक्रेटारि, आफादगिरि, बायदि बिबानाव थानाय, बिसोरसो मोननांगौमोन माने प्रायरिटि हिसाबै गिबि। नाथाय माने सिस्टेमानो गैखाया नालाय, आरो खालि थगायनायल' माने रायजो राजा नोंथांमोन। बिसोरनि खुगानिफ्राय जेसेबां माने राव ओंखारगोन खालि थगायनाय आरोना, थगायनाय, मोनफ्रोमबो बाथ्रायानो थगायनाय गोजा। नोंथांमोना नुबाय थांनाय माने लाइमोनफोरनि थाखाय 2 लाख होगोन होननानै मोनसे स्किम बानायबाय, 100 क्रर, 100 क्ररनि मोनसे स्किम बानायबाय। थ' बेखौ माने मा खालामबाय, गावनि माने जाथि बंस' फरियालनि गेजेराव रानना लाजोबनानै आरो माखासे मानसिफोरखौ मा खालामबाय, थगायबाय। माने 2 लाख सोना होनानै 1.5 लाख थाखा लाबोफिननाय, थिग बेफोरबायदि गोबां माने कल रेकर्डनि गेजेरजों, मिडियानि गेजेरजों नोंथांमोनाबो खोनाखाबाय, नङा होमबा? थ' बेफोर माने एकदम थगायनाय आरोना। दा नोंथांमोना आरोबाव बेबायदिनो माखासे गोबां माने आसनि एबा स्किम नोंथांमोना नुनो मोनदों। सिनियर सिटिजेन, नङा होमबा? ओमफ्राय बैसोगोराफोरनि थाखाय 10,000, सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय 15,000। थिग बिदिनो माने गोबां मानसिफ्रानो मोनाखै आरोना, जायफोर मोनथावना लाइमोनफ्राथ' जायफोर मोनथावना बेफोर मोनाखै।
आरो नोंथांमोना बे समाव नाय उदालगुरि जिथुनाखि समस्थियाव नाय बिथांमोनखौ सोंब्ला मा बुङो रावबो मोनाखैसो बुङो माने बे 2 लाख थाखाखौनो रावबो मोनाखैमोन उदालगुरि समस्थियावनो जायफोर मोनदों माने साफा सानै सिरि सिरि बेबो सिस्टेम गैया खुनु बेयाव नटिस गैया माने बे 2 लाख थाखाखौ राननायनि जेबो सिस्टेम गैया माने जेबो नटिस गैया जेबो फोसावनाय गैया जेबो माने फर्म गैया फिलआप खालामनाय गैया माने बेयाव माने सिस्टेम माने माखासे स्किल सार्टिफिकेट जाय मोनथावना बैफोरखौ लानानैसो माने होनांगौमोन दा बेफोरबायदि गैया गावबा गाव गोसो बायदि माने सिं फिलआप खालामनानै रानै रानखुमानानै सेटेप खालामबाय दा रायजो राजा बेबायदि जादों माने दा बेनिखायनो जाय रायजो राजाखौ लानानै थांनाय बिटिसि काउन्सिलाव बिपिएफ सरकारा देरहाबाय ग्रासरुटनि जि जाम्बा जाम्बि आइ आफा आदै मादै जे बिथांमोनखौ लानानै सरकाराव 28टा माने बिसोरो सिट लानानै देरहाबोनो हाबाय नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन दिनै बै जायफोर माने ग्रासरुटनि माने एकदम जायफोर दुखिया अबस्था जायफोरा माने भटल' होनो रोंगौ माने दा बैफोर मानसिफोरखौ दिनै ओरैबायदि थगायबाय ओरैबायदि गाज्रि थगायबाय थ' बियो माने बेखौनो बुंनांगोन जोङो बिपिएफनि मोनसे निति माने मोनसे सिस्टेम थगायनायानो बिसोरनि सिस्टेम माने दा बियो रोखा बेरखांबाय नोंथांमोना नुबाय बिपिएफ सरकार फैनाय लोगो लोगोनो नैबे 5 मासावनो दानबायावनो माने जेसेबां माने जायफोर माने भटार्स जायफोर माने भट होदोंमोन बिसोरनि जेसेबां माने अरुनदय मोनबाय थानाय माने जाय सिगाङावबो मोनबाय थानाय आरो गोदानै मोननाय माने बिसोरनि माखासे अरुनदयफोरखौबो दाननानै होजोब्बाय रायजो राजा नोंथांमोन थ' बियो दाननो गोनां बेयाव जेबो गोनांथि गैयामोन हायोबाथ' माने डाबलसो होनांगौमोन माने सिगांनि मोननायफ्रा मोनबाय थानांगौमोन आरो जाय मोनाखै बिसोरखौ माने बिजिरनानै नायनानै आरो गोदानैसो सोसननानै होनांगौमोन थ' बेफोरबायदि खामानिखौ जोङो मावनायखौ नुनाखै आरो रायजो राजाफोरा माने गोजोननाय गैया बिपिएफ पार्टिनि जि सरकार सालायनाय खुंनायाव रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया टटेलि गोजोननाय गैया दा बिनिखायनो थांनाय 5 बोसोराव जिथुनाखि इउपिपिएल सरकारा जि मोजाङै सरकारखौ सालायदोंमोन रायजो राजाखौ दैदेनदोंमोन थ' बेखौनो दिनै साफ्रोमबो रायजो राजाफोरनि खुगायाव दिनै रायखांनायखौ जों खोनानो मोन्दों एबार बे थगायनायनि जि फिननाय बिनि फिथाइखौ बिपिएफ पार्टिया नैबे बिसायख'थियाव बिथांमोना मोननो थांगासिनो दं आरो बे थगायनायनि फिथाइयानो बिसोरनि 100% माने जेननायनि मोनसे बियो रायजो राजा मा होननो नांगौ अभिशाप होननानै बुंनांगोन जों नोंथांमोना नुनो मोनसिगोन बिपिएफ जिथुनाखि जेसेबां दं बिसोर जेनबाय बे रोखा जाबाय जेनसिगोन बे रोखा जाबाय बिसोरनि जिथुनाखि आखल बिसोरनि नियम नितिनि थाखायनो गाज्रि आसार खान्थि नियम नितिनि थाखायनो गोजोन्थों।